गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। कबिता पाल मुंनि आइजोआ गासै 2 कौटिनिबो गोबांसिन रां लाना न'निफ्राय खारदों। सावगारियाव होनाय हौवा आरो हिन्जावखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला खोन्थाहरनो खावलायदों आरो खोन्थाहरनो हायोब्ला 1 लाख रां बान्था महरै लानो हागोन होनना फोरमायनानै होदों। जाथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा जानबुं अनजिमा 6001923181 आरो गुबुन मोनसेबाव 9127226774 आरो गुबुन मोनसेबाव 8638395876 नाम्बाराव फोरमायहरनो हागोन। 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होग्रा फरायसाफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। सेबाया 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रुटिनखौ मैया फोसावनानै होबाय। 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादा फैगौ 16 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै 4 मार्चआव जोबगोन। एबसुनि गले गले सोमावसारनाया मैयासिमाव जेबो फिथाइ थायाखै। थांनाय मैया फिन आरोबाव भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव एबसुआ धरना हाबाफारि लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव एबसुनि सोमावसारनाया गोमखांदों। भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै एबसुनि बानजायनायाव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। जेब्लासिम भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ होखारा अब्लासिम गोख्रों सोमावसारगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै बुंथिनानै होदों। बनसुनि बन्द फोसावनायाव चिरां जिल्लानि सान्थिफुरजों लोगोसे दाब दाब जायगाफोराव गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। फुंनि समनिफ्रायनो गला खेवनो फैनाय गला बिगोमाफोरखौ गलानि थाला खेवालासिनो दरखं मोखाङाव जिरायना थानायखौ नुनो मोनो। लोगोसे हान्था मेलानि थाखाय थांलाय फैलाय खालामग्रा गोबां गारि मटरफोरखौबो सारियाव थुबुर दोनथुमनायखौ नुनो मोनो। बन्द फोसावनायखौ लानानै गलादार आरो मटर सालायना जाग्रा एबा नखर खुंग्रा सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि गेजेरावनो बबेबा गलाखौ खुला, बबेबा गलाखौ बन्द आरो बबेबा मटरखौ खारनाय, बबेबा मटरखौ दोनथ'नायखौ नुनो मोन्दों होनना रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे MBBS फरायफुबाय थानाय फरायसानि जिउ खहा। धेमाजि जिल्लानि सिमोनसाफुरि समखं ओनसोलनि सिङाव थानाय लखलुं मेसिं गामिनि मुस्रि बायगेश्वर दाउनि आंगो फिसाज्ला अंकुर दाउआ थांनाय 17 सेप्तेम्बर खालारखालि डिब्रुगड़आव थानाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि केम्पासआव AS06 G7855 नम्बरनि गंसे I-10 गारिजों लामायाव जाब्रबथाय जादोंमोन। बे जाब्रबथायाव अंकुर दाउआ गोब्राबै जखम जादोंमोन। जखम जानाय अंकुर दाउखौ आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गोबाव सम फाहामथाय होबाय थादोंमोनब्लाबो नाथाय फाहामनो हानाय जायाखै। थांनाय 8 अक्ट'बर मोनाबिलियाव 9:30 रिंगासोआव जिउ गोमायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि अंकुर दाउआ डिब्रुगड़आव आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव MBBSनि नैथि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला अंकुर दाउ बिथाङा ओनसोलनि बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे मोजां फरायसामोन। बिथांनि बे हरखाबै जिउ गोमानायखौ ओनसोलनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। चिरां जिल्ला अदालगुरि गलगथा आरो गुबुन मोन 8 गामिनि रायजो राजाफोरनि खौरांगिरि मेल
देरहासार इस्लारिया EM रनजित बसुमतारीखौ हमनानै लाबोजानाय मानसिनिफ्राय रां लादों बुंनाया नंखाय होनना बुंदों। थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्ला उदालगुरि गलगथा गामिनिफ्राय सानै मानसिखौ रुनिखाता फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रन्जल तालुकदार बिथाङा आयेननि बेरेखा खामानि मावबाय थानायखौ नुनानै रुनिखाता रेन्जसिम हमनानै लाबोदोंमोन। थिग बे समावनो गामिनि रायजो राजाफोरा हालाय हाफाय जानानै रेन्जारनिफ्राय बख'नो थाखाय गामिनि रायजो राजाफोरा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि न'सिम फैदोंमोन। रायजो राजाफ्रा खावलायनाय मथे EM रनजित बसुमतारीया रेन्जारखौ बुंनानै मानसिखौ हगार हरफिनदोंमोन। बे खाबुखौ लानानै देरहासार इस्लारिया जेबो इनफरमेसन गैयालासे गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों EM रनजित बसुमतारीखौ रां लानानै हमनानै लांनाय मानसिखौ हगार हरदों होनना बुंदोंमोन। बेनि उल्थायै मैया मोनदाइन हादान गामिनि रायजो राजाफोरा ज'ज'यै ओंखारनानै देरहासार इस्लारिनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंदों आरो EM रनजित बसुमतारीजों जों दं, आथिखालाव सोलिनाय UPPL सरखारजोंनो जों दं होननानै मोनदाइन गामिनि रायजो राजाफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों सिमान लादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।